आंगो लोगोफोर बरायबाय आंनि गोदान भिडिअआव। इउटुब दिनै मुलुगनि बयनिख्रुइ देरसिन भिडिअ शेयारिं साइट, जाय गुगोलनि मोनसे बाहागो। बे इउटुबा दिनै मुलुगाव ओरैबायदि अनसायजादों, जायखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। दिनै इउटुबा टिभिखौबो फेजेननो हाबाय। बे इउटुबा दिनै भारत हादरावबो ओरैबायदि गोख्रों बांबोदों, जाय मुलुगनि गेजेरावनो जोंनि भारत हादराव बांसिन इउटुब बाहायो। मुलुगनि बयनिख्रुइ देरसिन इउटुब चेनेल टि सिरिजआबो जोंनि भारत हादरनिनो, जाय 100 मिलियन साबस्क्राइबारखौ गिबि मोननो हादोंमोन। बे बिथिङाव जोंनि बर'फोराबो उन जानानै थायाखै। दिनै बर'फोराबो गोबां इउटुबार दंसै। भिडिअ, फिल्म, एलबामनि अनगायैबो निजा कन्टेन्ट क्रिएटर खालामनानै भिडिअ आपल'ड होनाय बर'आव गोबां इउटुबार दं। जायफोर इउटुबारफ्रा दिनै गावखौनो साफा राफोद एबा जाफुंसार इउटुबार महरैबो सिनायथि होनो हादों। बेजों लोगोसे एफा एनै रांबो खामायना गावनि आथिङाव एसेबाबो गसंनो हादों। बे बिथिङाव बर'नि बयनिख्रुइबो बांसिन साबस्क्राइबार मोननो हानाय साबा इउटुबारफोरखौ आं नोंथांमोन लोगोफोरनो फोरमायगोन। जानो हागौ लोगोफोरा बिथांमोनखौ मोजाङैनो सिनायखायो, अब्लाबो दिनै आं नोंथांमोननो फोरमायगोन। फैदो जोङो भिडिअनि गेजेरजों सोर बिथांमोना नायलांदोनि सेथि, नैथि, थामथि, ब्रैथि, बाथि सिरियाल हिसाबै आं बिथांमोननि साबस्क्राइबार मोननाय आरो मुं, चेनेल गासैखौबो फोरमायगोन। लोगोफोरा अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ अननानै लाइक होदो। लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। आंबो गोदानसो, नाजादोंसो। नोंसिनि हेफाजाब आरो थुलुंगानि गेजेरजों आं दावगालांनो नाजागोन। फैदो।